बयनिसिमबो नैबे मिडियानिसिम आङो गिबिग्रो खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। बेजोंनो लोगोआव रायजोफोरनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय धोरोमारि आफाद हिसाबै। दा जोङो नैबेहाय जोङो साब्रै दङ। आंनि आफादगिरि दङ बाबा, आरो नै बाबा सासे दङ जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि लेङाइ आफादगिरि, आरो जोंनि क'क्राझार जिल्लानिनो वार्किं प्रेसिडेन्ट दङ। दा जोङो बे सांग्रांथि मेला बुंनो थाङोबा क'क्राझार जिल्लायाव प्रथमबार। बिनि सिगां जोंहा आइजो आफाद होननाय दासिमबो गैया। नाथाय जोङो आइजो आफादखौ दानांगौ दानाङा, लानांगौ लानाङा, बेफोरखौ सावराय लानानै सेन्ट्रेल आफादा जोंखौ खावलायहरनायलाय सेन्ट्रेल आफादनि बिथोन बादियै जोङो दिनैहाय नैबे सांग्रांथि मेलखौ लानाय जादों। सांग्रांथि मेलाव जोंनि क'क्राझार जिल्लानि बे आनसलिकफोरनि दैदेनगिरिफोरा बे सांग्रांथि मेलनि गेजेरजों नैबे जे आइजो आफाद, जे मोनसे आफाद दायोबा मोनसे आफादनि उनाव आफाद दालाय गांखं आफाद नांदेरगौ, बेयाव बे जोंनि आइजो आफादखौ नांदेरगौ साननानै जोङो बे मेलखौ लादों। बेयाव जोङो ब्रह्म धोरोमा मा, ब्रह्म धोरोमनि गोनांथि मा, बेफोरखौ लानानै बेयाव सावरायनाय जादों। ब्रह्म धोरोमखौ सोर लाबोआ? जों मोनथिबोनाय, जों खुलुमबोनाय हिसाबै जोंनो गुरुदेब कालिचरन ब्रह्म आफाया 1906 मायथाइयाव गाव दिक्षा लानानै फैनानै जेरैहाय जोंनो ब्रह्म धोरोमखौ 1908 मायथाइनिफ्राय जोङो एकदम नांथाबबोनानै दंबोयो जोंनि आबै आबौमोनहा। दा जोंबो बिसोरनि फल' खालामनानै दिनैहाय जोङो 121 बोसोर ब्रह्म धोरोम खुलुमबोनानै दङ। दा दिनैहाय जोङो क'क्राझार जिल्ला हिसाबैबो जों हायो नामा, बे सेन्ट्रेल ब्रह्म धोरोम आफादा जे जोंनो दालाइसा आफाद नांगौ होननानै बुंनाय, ओरैनो गुबुन डिस्ट्रिक्टफ्राव दंखाजोबो, जोंनि क'क्राझाराव गैथ'वामोन। दा जोङो नैबे सांग्रांथि मेलनि गेजेरजों आइजो आफादखौ दाफुंनो हायो नामा, बेबायदि मोनसे साननाय लानानै जोङो जोंनि गागि, जे माने जोंनि अधिष्ठाता बाबामोन दङ, गागि पुरहितफोर दङ, बिसोरनाव रायलायलायनायनि गेजेरजों बे सांग्रांथि मेलखौ लाबोनाय जादों। आरो लाबोनानै जोङो बे सांग्रांथि मेलनि गेजेरजोंनो रायजो राजाफोरनो फोरमायनो होननानै ब्रह्म धोरोमा मा, खुलुमब्ला मा मोनो, खुलुमाबा मा मोनो, बिनि गेजेरावनो माखासे मोनथियै सुबुंफोरनो थाखाय ब्रह्म धोरोम होननानै बुंदों। नाथाय बे आइया मोनथियाबो जानांगौ, आफाया मोनथियाबो जानांगौ। ब्रह्म धोरोम खुलुमोब्ला बा सैथो धोरोमखौ खुलुमोबा जों मा मोनो मोना, बेफोरखौ लानानैनो जोङो दिनैनि नैबे सांग्रांथि मेलखौ लानाय जादों। आरो आङो गोलावथार मा बुंबावगोन, दा जोंहा सेन्ट्रेल ब्रह्म धोरोम आइजो आफादनिफ्राय 4 बुंथिगिरिफोर फैदों। दा बेनि गेजेरावनो सासेया जाहैबाय नानु बसुमतारी, बे आइया आइजो आफादनि आफादगिरि। बिनिफ्राय मुगाश्री आइ, बे मुगाश्री आइया नेहाथारि। बिनिफ्राय बिदांस्रि आइ, दा जोंनियाव बियो भाषण होबाय थादों। बे बिदांस्रि आइया बारग' आफादगिरि। बियो 9 बोसोर आफादगिरि आइजो आफादनि बिबान लानानै खुंबोदों। थांनाय बोसोराव बे आइखौ रेस्ट होनाय जादों। दायो बियो बोसोनगिरि हिसाबै जोंनि खामानि मावो आइजोनि हिसाबै। दा बेजोंनो लोगोआव आरो सासे फैफादों। बे आइखौ उफुसि ब्रह्म होननानै बुंदों। दा बे आइमोनहा नुजाफैदों 4। दा बिसोरो आइमोनहा जोंनि क'क्राझार जिल्लानि आइजोफोरनो बेसे सांग्रांथि खालामनानै गालांनो हायो, बियो गोनांथि थाबाय। दा जाय हक, जों आसा खालामदों जोंनि आइजो आफादाबो गोख्रोङैनो खुंनो हागोन बा बानायनानै जों आफादखौ दाफुंनानै लानो हागोन। एसेखिनिखौनो बुंबाय। गोजोन्थों। नायगिरि आरो नैबे मिडिया, दैलि खौरां, बड'लेण्ड बुब्लि, बड'लेण्ड आरो इउनाइटेड नेसन निउस, दा गासै बे निउसफोरनि दैदेनगिरि बा
निउस लाफैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावबाय आरो जोंनि बे दिनैनि नैबे सांग्रांथि मेल क'क्राझार जिल्लायाव सेथि खेबनि थाखाय आइजो मेल हिसाबै जानायाव मोजाङै मोजां जाफुंगोन बा जाफुंबाय बादिखौनो साननानै लानो हायो गेजेर नांबाय दा ओंखायनो आङो बिनिफ्राय गोजोननाय आरो बावहरबावबाय एसेखिनिसै गोजोन्थों।